खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव बे साननैसो जोंनि बिटिसिआव ओरैबायदि बाय इलेक्शननि थाखाय दुंहाव बार पुरा गरम जागासिनो आरो बेबायदिनो पलिटिक्सनि बाथ्रा रायलाय माखासे सावरायनायफोराव धोरोमनिबो बाथ्रा ओंखारलायलांनाय दा धोरोमनि बाथ्राबो सावरायनाय माखासे बाथ्राजों गोसारनाय नुदों। थ' बिनिनो माखासे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला थारैनो बुजिगोन। थ' चिराङाव बाय इलेक्शननि थाखाय मोनसे मेलाव जितेन नामा बिथां सारखौनो होनांसिगोन, सासे गेदेमा सुबुं नालाय, सासे दैदेनगिरि नालाय बिथांखौ सारखौनो होनांसिगोन। दा बिथिंनि माखासे बाथ्रा बुंनाया थ' बाथौ धोरोमखौ लानानै नेम निथि बा सोरनिबा बाथौसालिया मोजां नङा, सोरनिबा बाथौसालिया माने बाथौ सिबिनायानो गुलाय गुजाय बेफोरदि गोबांथार बाथ्राखौ बुंदोंमोन। दा बै बाथ्रा बुंनायखौ एडिटिं खालामनानै ससियेल मिडियाआव भाइरेल खालामदों जादों। दा बिनि माखासे टटेलि बाथ्रा बुंनाया मा बिनि सैथो बाथ्राखौ लानानै दिनै बिथाङा खेंफोरथि होदों मिडियानि गेजेरजों। थ' बिथाङा माबायदि बाथ्रा बुंदोंमोन आं ससे बै काट खालामनाय बा भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिग्रोनो नागिरदों। जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय बावलायगोन सिरिया बायलाला आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया गुबुनबो थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खान्द्रा थायोलै मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्थिबारावसो लगायो। सुनिबार बिस्थिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावब्ला खावब्लि नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन होनलै सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन मा खालामदों मा मादों बियो होनबासो साफा जालाङो। जानांनि खामानियाबो जालाङो इसोरखौ सिबिबाय थाबा। बेखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो, सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग माइरं जानाय नङा, माइ जानाय नङा नोंनि न'आव। बेनिखायनो थ' नोंथांमोना बै बाथ्रा बुंनाय भिडिअ क्लिपखौ नुखाबायानो जानांगौ। बे काट खालामदोंब्लाबो बेखौ एडिटिं खालामदोंब्लाबो नाथाय बिनि बुंनाय स्टाइल बा बिनि जे बुंनाय पजिसन बे माने एसे आलादा रोखोमनि जादों। जुदि बियो एवारनेस सोरखौबा बुजायनायनि बा गियान टाइपनि बा सोरखौबा मोजांनि थाखाय बुंदोंमोनब्ला बे एसे बेलेग रोखोमनि बुंनांगौनबा बे गोसोखौ माने गोगोम गोसोनि बा गोथौ गोसो लानानै बे बुंनांगौमोन। नाथाय बे मोनसे ओरैबायदि जकिं खालामनानै बुंनाय बायदि जाबाय। दा बे माने ओरैबायदि इनसाल्ट खालामनाय बायदि माखासे बाथ्राफोरखौ बियो डाइरेक्ट बुंदों, नाथाय बेयाव मिनिग्लाबलायनाय, बेयाव कमेडि टाइपनि मोनसे धोरोमनि माबाखौ लानानै बे थारमाने पलिटिक्सआव थांनानै पलिटिक्सनि बाथ्राखौ रायलायनांगौ, पलिटिक्सनि जेसेबां हायो दान्थे बिदान्थे मा रोखोमनि बाथ्रा बुंनो हायो बे पलिटिक्सनि थांदोंब्ला बे पलिटिक्सनिल' राजनितिनिल' बाथ्रा बुंनांगोन। नाथाय बै धोरोमखौ लाफानानै पलिटिक्सआव सोनानै बा धोरोमनि बाथ्रा बुंनानै बिथांमोना रायजोफोरखौ गोसो सोलायहोनो नागिरनाय बा बायदिसिना नंथारि बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय बेजों माने बिनि एवारनेसनि होनाय ना बे गियान होनाय ना बुजायनाय बे माने एसेबो गोरोबाखै आरो। दा बिनि बुंनायजों दा माने बिनि बुजायनायनि बुंनायजों दा रायजोफोरनि साननायजों बे माने एसेबो गोरोबाखै, एसे आलादा जादों। दा बिनि बुंनाय स्टाइलानो माने ओरैबायदि इनसाल्ट खालामनाय बा बेखौ माने ओरैबायदि माने जकिं खालामनानै मिनिग्लाबलायनाय नुदोंना नोंथांमोना माबायदि फावथिना खालामदों, माबायदि एक्टिं खालामदों। नाथाय धोरोमनि मोनसे बाथ्राखौ पलिटिक्सआव मानो लाबोखो? नों पलिटिक्सआव थांदोंमोनब्ला पलिटिक्सनिल' बाथ्रा बुंनांगौमोन, राजनितिकआव माबायदि खालामनो हायो बिनिल' माखासे बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन। नाथाय बेफोरबायदि सोरनिबा बाथौसालिनि बेलथायनाय दै गोथि बेलथायनाय माबा बाथौसालि हाग्रा दुनाय बेफोर बाथ्राखौ बुंनानै मा बुजायनो? दा नोंगौ बाथौ धोरोम सिबियारिफोरा गोबाङानो दासिमबो माखासे गामिफ्राव सोलायाखै, नाथाय 100आव 80%आ सोलायनानै गोबां माने डेभेलप जाबाय आरो गोबां साब सिखोन धोरोम सिबिनायाव बाथौखौ सिबिनायाव गोबां सोलायबोबाय। नाथाय 20%आल'सो बेफोरबायदि जानानै दङ। नाथाय बै 20%नि बाथ्राखौ लानानै दिनै ससियेल मिडियाआव ओंखारलायनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बे माने एसे गोरोन्थि जागोन नोंथां सारनिया। दा बेफोरबायदि
राजनितिकआव थांनानै धोरोमनि बाथ्राखौ मालाबाबो दिहुननाङा। धोरोमनि बाथ्रा फंसेबो एक सुतानिबो बाथ्रा धोरोमनि बाथ्राखौ माने पलिटिक्सआव दिहुननाङा। माने बे बिराद गिदिर गोरोन्थि जायो पलिटिक्सआव जुदि धोरोमनि बाथ्रा दिहुनोब्ला। बे धोरोमा पलिटिक्सआथ' पलिटिक्स, बे पलिटिक्सखौ रावबो फोथायनो हाया। बियो माने धोरोमजों जेबो मिलायानो। बे राजनितिनि मानसिखौ रावखौबो सासेखौबो फोथायनो हाया। नोंखौबो फोथायनो हाया, बैखौबो फोथायनो हाया, ब्रह्मखौबो फोथायनो हाया, हाग्रामाखौबो फोथायनो हाया, रावखौबो फोथायनो हाया। नाथाय धोरोमजों धोरोमगिरिफोरखौ फोथायोब्लाबो, धोरोमखौ फोथायोब्लाबो बे धोरोमखौ लानानै पलिटिक्सआव दाथां मालाबाबो। बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनाय जादों। स' नोंथांमोना मा सानो बिनि सायाव कमेन्ट खालामनानै फोरमायदो।